खन्थाइनि मुं गोरोन्थिया सोरनि खन्थाइखौ लिरदों बिथां प्रान्जल गयारी। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। सना दाया आंनिनो मारमोन नामा? मा गोरोन्थिनि थाखाय आंखौ बावलांनो सानखो नों? आंनि मा गोरोन्थिखौ एसेबां गिदिर सानना लाखो नों? एसेबो निमाहा होजाथावैमोन नामा? आंहादि गैयामोन नोंनि गोजानाव थानो हानाय गोहो। गोरोन्थिया थारैनो आंनिमोनब्ला, आंखौ एसेसो अननाय दंमोनब्ला नों आंनि गोजान जानाय नङामोन सना। थागोन आं सना नोंनि अनबोनायखौ गोरबोआव लाखिनानै। हानाय नङा आं नोंनि अननायखौ बावलांनो सना। नेना थागोन आं नोंखौनो सना। गोजोनथों, एसेनोसै।